हयतो पलिटिकल इन्ट्रेस्ट थानो हागौ आरो नङाब्ला जुदि आंथ' सानो जे जेरावबो पलिटिक्स लागायोब्ला माने जोङो समाजनि बा देशनि बा अर्थनीति जेरैखि जाया आरोखि जोङो उन्नतिखौ माने खालामनो हाया लबसिडाइट जायो बेबादिया आरो बिथांमोननि साननायाव जुदिअ माने सद इच्छा दङब्लाबो जे जोङो जेनुइन मानसिफोरनो होगोन बा होनानै बिसोरनोबो सेटलमेन्ट होनायनि मोनसे बेबस्था लागोन बेबादि होननानै जुदि खालामदोंब्ला थ' बिथांमोना क्लियारलि बा बिनि सायाव क्लियारिटिखौ होनांगोन होमब्लासो जोङो सन्तुष्ट जानो हागोन दा बिथांमोना सिङाव मा उद्देश्य दं बेखौ आं दहाय होननाया हयथ' ओरैनो स्टेटमेन्ट जानो हागौ नाथाय जों मिजिंथियो जे जोंनि एरियानि आरो ट्राइबेलफोरनि बर'फोरनि बयनिबो जयै जुदि उन्नतिखौ लुगैयोबा जाहाथे बयजोंबो गोरोबलायनानै खामानिखौ मावो गोदान बोसोरनि गाहाम अनसायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननो बयनिबो बिथां निरन्जन ब्रह्मआथ' बुंथिखाबायनो मा थांखिनि थाखाय दिनै जों बाहाय प्रेस कनफारेन्स खालामदों आङो बेखौनो बुंदेरफानो लुगैयो दुलाराय बर' समाज आफादनि जानानै आं आफादगिरि बेनेन्द्र बसुमतारी सिगाङावबो बिथांनो जोङो मदद होखाबाय आरो खोथा होखाबाय जे ट्राइबेल संघनि जानाखि समस्याफोर बेफोरो गासैबो जों बर'फोरनिबो समस्या मानोना बर' समाजा बा बर' फोलेरा बे ट्राइबेल संघनि गुवार आफादनि सिङावनो थाखानाय जोंनि बे समस्याफ्रा आरो जुदा जानो हाया ट्राइबेल संघनि समस्यानो जोंनिबो समस्या बरन्स बिनि गेजेराव आरो गुबुन ट्राइबेलफोरसो दंबावो दा बिनिखायनो आं बेखौनो रिपिट खालामफिननो आरो बुंदेरफाबावनो सानदों जे दुलाराय बर' समाजनिफ्राय जों जेब्लाबो मदद होगोन आरो बे इस्युआ जाय बाथ्राखौ बिथाङा बुंथिबाय जे थांनाय 4 जानुवारियाव नटिफिकेसन होनाय जोंनि बिटिसि सरकार तरफनिफ्राय बियो जोंनि थाखाय जोबोद डेट्रिमेन्टेल माने खथि खालामगोन बियो बर'फोरनि थाखाय मानोना बर'फोर आरो लोगोसे दस्रा ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टखौ आघात ओरैबायदि होनाय कारना जे जों जायखौ लानानै दासिमबो बिराद गिदिर मोनसे आसामनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखै आसुआबो हायाखै गभर्नमेन्टनि उनाव गभर्नमेन्ट फैनानैबो बिसोरो दाबो बाहेरानिफ्राय फैनाय बहिरागतखौ होखारनो हायाखै दा बे बाहेरानिफ्राय फैनायफ्रा जेरैहाय माने जेबो गैयाबालानो नै मैयासो फैनायफ्रानो आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिसिना जेरै बिसोर दिहुनफैनो हादों दा जोंनि गेजेरावहाय जेराव एक्सक्लुसिभ 6 शिड्युलनि सिङावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दङ एक्सक्लुसिभ प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बे जायगाफ्रावबो बिसोरो जुदि थानानै दाथ' बाय बिथाङा दहाय होननाय बादि गरखाफोर जायफ्रा जुगे जुगे बाहाय थानायफोर दङ फरेस्ट डुवेलारफोर जेरै बिथांमोननो जुदि हा एलटमेन्ट होनांगौबा बे आइडेन्टिफिकेशनखौ जोंनि गेजेराव बा जोंनिफ्रायबा बिथांमोना आधार बियो माबा बियो भटार आइडि बियो किन्तु सामान्य जे बे मोनसे गरखा सार्टिफिकेट जोंनो जुदि हा एलटमेन्ट मोनोब्ला बाहाय जे बेसेबां गिदिर घापला जानो हागौ बा बे 2 नम्बरै जे ओंखारनो हागौ बे बाथ्राखौ जों बयबो साननो हायो आरो जुदि बेबादि जायोब्ला जोङो बा सरकारा जे उद्देश्ययै हयथ' बिसोरनि साननाया जुदि मोजांब्ला किन्तु बे मोजांखौ बिथांमोनहा गाज्रि धरननि बेखौ मिस एप्रप्रिएट बा मिसइउजबो खालामनो हानायनि जथेस्थ' स्कप दङ जों बिनिखायनो आं बिथां निरन्जन ब्रह्म बुंनाय बादिनो बुंफानो लुगैयो जे सरकारा जाहाथे बे डिसिसनखौ रिभिउ खालामो आरो रिभिउ खालामनानै क्लियारलि बुङो बे दोंथामल' लाइन होनानै मोनसे नटिफिकेसन होनानै जे गरखा जाति सार्टिफिकेटआनो हा एलटमेन्टनि मोनसे डकुमेन्ट बेसिस जागोन होननानैल' बुंनाया बे एनाफ नङा एफा गिदिर माने भबिष्यत लानानै बेबायदि फिसा मोनसे सोदोबजोंनो एफा गिदिर डिसिसन लानो नागिरनाया जोंनि गाहामनि थाखाय नङा बियो जों बिनिखायनो बिटिसि गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि तरफनिफ्रायबो जे जुदि नोंथांमोना सद इच्छा दङब्ला बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो बे जिनिसखौ रायजोफोरनो मिथिहोनाया मोजां नङाब्लाथ' जोङो बेखौनो बुंगोन ब्लान्टलि जे बे डिसिसना रं माने गोरोन्थि बियो बेखौ नोंथांमोना आयदायाव उइथड्र खालाम नङाबा बेखौ मडिफाइ खालामनानै क्लियार खालाम जाहाथे जेनुइनलि जायफ्रा बाहाय जुगे जुगे जेनुइन गरखाफ्रासो बाहाय माने थानो मोननाय सुबिदा जायो बेबायदि खालामनानै होयोब्ला डेफिनेटलि जोंबो जोंनि खौसेयै थानानै सान्ति मोननाय बा गोजोननाय जयैनो माने उन्नति जानायखौ जों जेब्लाबो हांख्रायो दावराव दावसि गैयाजासे खालि बेखौ दस्रा एलिमेन्टफ्रा जाहाथे मिसइउज खालामनो हाया बे जिनिसखौ जुदि पाक्का खालामनो हायोबा डेफिनेटलि
आं सानो जे ट्राइबेल संघ बा दुलाराय बर' समाज बा गुबुन जायखिजाया ट्राइबेल आफादफ्रा बेहाय माने आपत्ति थानाय नङा बे बाथ्राखौ जोङो सिगांफ्राव अन्य धरनि बा गुबुन रोखोमैबो जोङो फोरमायखाबाय आरो आं बुंदेरबावनो लुगैयो जे जिहेतु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जे बे इलिगेलि अकुपाय खालामनानै थानायखौ होखारनो थाखाय जोंहा आयेन दंखायो सरकाराबो जोंनिनो इलेक्टेड गभर्नमेन्ट गावनिनो आन्दोलन खालामनानै फैनाय सरकार बेफोरनो इसुमोन बै समावहाय हाइकर्टनिबो गुवाहाटी हाइकर्टनिबो इन्सट्राक्सन दंखायो इन्सट्राक्सन नङा अर्डार दंखायो जे इलिगेल जुदि बाहाय अकुपेन्ट दङब्ला माबायावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेखौ इमिडियेटलि माने होखारनांगौ खालि खालामनांगौ होननानै दा जोंना दुखु गोनां बाथ्रा बेनो जे आयेनाबो जोंनि फेभाराव दङ सरकाराबो जोंनि फेभाराव दं आसाम गभर्नमेन्टआबो बिनि फेभाराव दं जेरै रिसेन्टलि जे माबा थिङै मरिगाव थिङै जे सनापुर थिङै जे होखारदोंमोन बे थिग बेबादिनो जोंनि बिटिआर एरियायावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय बे इलिगेल अकुपेन्टफोरखौबो बे हाइकर्टनि अर्डार आरो बे आयेन गासिबोनि मददाव जों जुदि होखारनो हायाबा आं सानो जे जोङो भबिष्यतआव हागोन बेनिखायनो बे माने हाइ टाइम जोंनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा बियो गासिबो बारा जोंनि फेभारावनो दङ ओंखायनो सरकारा जुदि खामानि मावोब्ला डेफिनेटलि जोङो जोंनि बे बिटिआरखौ बिटिआर एरियानि इलिगेलि अकुपाय खालामनानै थानाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मानसिफोरखौ जोङो होखारनानै स्रां खालामनो हायोबा जों बाहाय आरो साबसिन माने दावगाबावनो हाबावगोन सरकारा गिदिर गोरोन्थि मावनाय बायदि मावबाय जुदि बिनि सायावहाय जुदि बिटिआरनि गभर्नमेन्टआ रिभिउ खालामफिननायनि जेबो इनिशिएटिभ लायाबा नोंथांमोननिफ्राय मा थांखि लानाय जागोन बेखौथ' दा इमिडियेटलि जोङो बेखौ जोङो बुंनाया थिग नङा खारन बे पर्यायक्रमे आरोखि दाथ' बे जोङो ओरैनो मिथिहोबायल' आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो अलरेडि मेम'रेन्डाम होबाय होननानै जों मिथिगौ जोंनिफ्रायबो लिखित भाबै जों मेम'रेन्डाम होगोन आरो बेयाव जुदि मानियाब्लाथ' हयथ' मा रोखोमनि जे बिथांमोननि एटेनसन लाबोनायनि राहा खालामनाय जायो जों आफादफोरनि गेजेराव बेखौ रायज्लायनानैसो थिग खालामगोन बिटिसि सरकारा बे नटिफिकेसन